Teng namas, teng na, tingkrak. teng namas nih, tingkena mana jabai, turi tingkena जा size ना मोनबाय आं बिदै गोनांसो फिथिख्रिया बिदै गोनां गोनां हमजागोन बे हिनजाव फुख्रिनियाखौलाय जों जायगाया दै फिथिख्रि गिटार दैखायला नामा Mana? Turi moनबावबाय लोगोफोर ना turi moनबावबाय मनायाव Ini kuna. मोनथिथाराखै बिसोरो आंखौ नि मासौ नै वा उदैयावसो बालथिङाव होआ गोरिया थांजोब्बाय नैबे मानैखौ मानै माथामखौ रस'-रस'खौ एवनानै जानोसै लोगोफोर फ्राय गोथावनो नै लोगो जानो लुगैनो हाथारलालै एकदम खाम जाथारसै बेखौ सबाय बिमाजों होनोसै लोगोफोर मेरलासो बेनो बे गिदिर गिदिरखौ फ्राय जानोसै सबाय बिमाजों ना होननायजों गोदै मोनलायनाय संना जानोसै मादैनि राया ओमफ्राय ओरैबायदि लुगैबायना नै ओरैबायदि जानो लुगैबाय मासे जाना नायनोसै मजा दै हरबावनोसै लोगोफोर सबाय बिमा ना लोगोफोर गोदौ होनानै थांसै दांदां मारै ओंख्रि मोनसेल' जालायखो लोगोफोर ओमफ्राय नै दाउदै रुलायबाय आङो दाउदै एसे जाखानोसै नैहाय मादैना रेडि जालायबाय ओंख्रिया थावबाबो थावाबाबो सबाय बिमाजों नाजों ग्रेभिनो सोर बुंनो हागौहाय थावा होननानै थावा जायो मादैनि ओंख्रियानो हेल' सनाफोर मादैया जाखांसैलाय बिराद ओंखाम उखैबाय लेट जाथारबाय सबाय बिमाजों नाजों लोगोफोर बिराद गोथाव जादों सोरबा सोरबा जाफेरादां सबाय बिमाजों नाजों दाउदै दैसेया लांदांखाय ना नै मानैल'हाय थेंगोना बिदै गोनां लकेल ना जानायनि मजायानो आलदा ओरैबायदि गोथाव मोनजाखायो न'खौ मा मोननो थाङै बुस्थुखौ बे ना थेंगोनाखौ बायनानै जानांगौबा खस्थ' दा जानो लुगैबाबो फैसा गैयिनि बायना मोनजाया मोननायावनो जाखानांगौ होनो मोनलाबायाना
Lagai phục thân sẽ hay mà đấy ạ, không thế nào thật lắm. Akromon. Đồ đi agha thao. Cô bay mà mưa đâm lại thật đâu. Chẳng hạn như mấy ba chị nhìn ra bên này mình cô bay mẹ. Anh bơ rai ini di boni. Bazar pan pede menna. Spazi ikut harga dong. Moza. Nasi itu tak sampai. नाफोरखौ बायनानै जालाबाया खालि आं ना बायनानै जायो माने बे ना लकेल मोनथाराबाल' ना फांकासफोरखौ बायनानै जायो माबाखौ पामप्लेटखौ रौ खाथला आं बिदि बायनानै जालाबाया जामबाय आं बिदि नाखौ जानायखौ नुखाया फ्रायनो आंखौ ना बायनानै जानाय खालि बे ना गिदिर फांकास नाफोरखौल' मालाबा मालाबा जायो बेल' लकेल ना बायनानै जाफेरखाया दाउ बायनानै जाया ना लकेल बायनानै जाया न'आवनो मोनजोबखायो आंहा जि गोथाव जादोंलै बिदैयाबो नोंसोरबो संनानै जानाया गोरा गोथाव मोनजाखायो सबाय बिमाजों नाजों गोदैनो रबजासे मोजां एवनांगौ सबाय बिमाखौ सामब्राम गुफुर होलायनानै बे मस्ला फाथां फुथां होनबाथ' थावखाया सिम्पोलसो संनानै जानांगौ पासफुरन एसे सेरदो सामब्राम गुफुर एसे देना होदो एवनायाव जेबो होनाङा सामब्राम गोजा बानलु थाइनैसो होदो मोजा बिदै दं Look at her.